VCDC आव मावो नामा? जेनिफार एक्ट्रेसखौ आरो चिरांनि जाय सानैसो आगैमोन बिसोरखौ जाय फट'शप बा AI नि मददजों नै बिदि ड्रेस गाननायखौनो ड्रेस खुनाय खालामनाय VCDC नि मेम्बार होननानैबो दा खौरांनि गेजेरजों मोननो हादों। जाय आगै खालामजाग्रा बेसारा दहायनिफ्रायनो गाबै मायै खिथाहरबाय आरो बेखौ रेकर्ड लानो मोनदों। बे रेकर्डआ मा बयबो खोनासंनो गोसो जायोना आरो बे मेम्बारा सोर आंनि खुगाजों आं बुंला नोंथांमोना रेकर्डखौ खोनायोब्लानो खायफा रागाबो जोंगोन दुखुबो मोनगोन। नों बे ग्रुपाव दंफायो नों इनभल्भ गैयाबाबो नों ग्रुपनि एडमिन आरो नोङो समाजनि खामानि मावग्रा सासे जालायनानै बोरै बेबायदि ग्रुपाव थानाय 800+ 800निबो बारा इउथ यांगस्टार्स गथ'फोरखौ एड खालामफा बोरै गाज्रि फट' होनायफोरखौहाय बोरै नायनानै थानो हायो बुजायनोबो हायो आरो ग्रुप एडमिनफोरनावथ' पावारबो थायोना बयबो मेसेज होजायै एडमिनफ्राल' माबाफोर पस्ट खालामनो गोसोबा खालामनो हानाय थ' मानो बिदि खालामदों बे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। बै गथ'आथ' दहायना चिरांना जोबोर गिदों लाजिदों आं न'खरनिनो बोरै खिथानो आदा नोंनोबो बोरै हरनो एफा गाज्रिखौ नाथाय सोरबा भाइराल खालामोबा आंहा मा जागोन आं बे भिडिअनि सायाव गोबां भिडिअ लाबोबाय। दायो बै गथ'आ बैजों अबेनि चेयारमेन बियो कल रेकर्डआ नायदो नोंथांमोना आं खिथागोन बिनिनो सरि आं मोनसे खौरां नुबावदों आं बेखौ नुनानै गोजोननायबो मोनदों एसामिस निउसावहाय आं फुल फ्लेटआवहाय गाबोन मर्निंआव बा सम मोनोब्लाबो लाबोनो नाजागोन। सिगांनिफ्राय जों खोनाबोबाय थादोंमोन जे बायल' बिबाह चाइल्ड मेरिज जायखौ होनो उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जायफ्रा हाबा खालामदों बैसोरखौ हमनाय पक्स' एक्टनि थ्रुयैहाय दा हिनजावसाफ्राथ' नाबालक जेबो बुजिया फुस्लायजायोबा फैखागोन हाबा जाफैगोन नाथाय बिसोरनि लाइफ केरियार गासैखौबो बरबाद खालामनानै होनाय जायो एक्सट्रिमलि बैखौ बिथा खालामनानै गभर्नमेन्टआ मोनसे थिरांथा लादों जायफ्रा बिदि खालामनाय बैसोरखौहाय जेलाव सोनाय। दा बिनिनो दिनै मोनसे आं खौरां टिटिटि मोजां खोनानो मोनबावदों बे जाहैबाय जायफ्रा दस हु आर ना जायफोरा सासेनिफ्राय बांसिन हाबा खालामदों सानै बा साथाम बैसोरबो गोदान आयेननि मथे जेलाव थांनांगोन होननाय आं खौरांखौ खोनानानै मिनिनोबो ओंखारदों फारसे गोबांथार जायफ्रा सानै लानायफोर बैसोरथ' हमजाजोबथारगोन एबार आं बेखौबो सानदों आरोना खौराङा बेसेबां सैथो आं एसामिस निउसाव नुदों आं लिंकखौबो हरनानै दोनखाबाय आंनियाव आं गाबोनहाय बेखौ फुल प्लेटआव लाबोनो नाजागोन। चाइल्ड मेरिज खालामग्राफोरजों लोगोसे जायफ्रा सासेनिफ्राय बांसिन सानै हाबा खालामदों बैसोरबो एबार हमजानायनि प्लान माने लामायाव फोसावबाय। लोगोसे दायो सोरमोन बैयो बर'जों बर'नो बर'नि आर्टिस्ट आरो बर'नि गथ'फोर जाखांफुबोनाय सिख्लासाफोरखौ बिदि खालामनाया नेकेट खालामनाया बेथ' समाजनि जोंनि बेरेखाथार सोरमोन बियो कल रेकर्डखौ नायदो नोंथांमोना। हेल' बबेहाय नांदोंथाय बे नाम्बारा? क'क्राझार ओमफ्राय आदाया अबेबाफोर मावो नामा? नों माबाफोर मावो नामा होनदां? नङा नों माबाफोर मावोमोन नामा होनदां? मा मावोमोनथाय आदाया VCDC आव मावो नामा? हा? मावो ना? UPPL नि ना मानिथाय? UPPL नि ना अबेनि? दे होमबा आदा। नुबायना? सोर मिथिगोन नाम्बाराथ' दंखासै नालाय बे नाम्बारखौ होफानांगौ नामा कमेन्ट खालामलाय नाम्बारखौ होमारनांगौ नामा सोर बियो कमेन्ट खालाम अब्लानो मिथिगोन ना सोर बियो। बे बिराद लाजिदोंबो रागाबो जोंदों आंबो आरो गोबाङा जेनिफार बिनानावनि बिफायाबो आंजों रायलायहरदों दुखु फोरमायहरदों नोंगौ बिदि खालामनाया बिराद गाज्रि सुसाइड जागोन माथो सोरबा थै